बुरैबाबो टेटुनि शक दं आइ लाभ टेटु होननाय ओंखायनो नायदो नै टेटु लाभारसो आंबो सोनाफोर आंनि जोबानब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसे फैबावबाय सबाय माजे जे भगवान महर ला सोनाफोर दामुगै इनफाय ब्लग्सखौ फुरा जोबोद नायलांबानो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आरो औ नोंथांमोननि साफा सानैनि कमेन्ट मोन्दों आं बिराद गोजोननाय मोन्दों आब' नोंनि भिडिअखौ नायनानै मिनियालासिनो थानो हाया होननानै आरोना बेनिफ्राय बांसिन आंनि थाखाय आरो मा खुसि नङा होमबा आंथ' हानायमानि नाजायो नोंथांमोनखौ एसे इन्टारेस्टिं खालामनो आंनि लाइफखौ शेयार खालामनायजों लोगोसे एसे इन्टारेस्टिं होननानै बा इन्टारेस्टिं एक्टिं खालामनानै बा इन्टारेस्टिं बुंनानै मिनिहोनो नाजायो बाखि सोरबा मिनियाबा बे गाव गावनि खोथासै ओमफ्राय जायफोरा एसेबाबो आंनि थाखाय खुगायाव स्माइल फैबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय ओमफ्राय आंनि मिनिहोनो नाजानाया बिदिनो चालुयैनो थाबाय थागोन बेनिफ्राय आरो सासे बिनानाव फिसाजोआबो सोंलायलायदों जाहैदों आयंआ दिनै भिडिअ हगाराखै नामा आगैखौ दिनै नुनाय नङा नामा होननानै अ माय गड इमान आं माने इमोसन जागुलायो आरोना स' आं बिदि मोनफा मोननैयानो जा कमेन्ट मोजां फैनायनि थाखायनो भिडिअखौबो आङो एकदम खालामलांबाय थानो गोसो जायो आरोना नायलांबाय थाबानो जाबाय स' सोरबाफोर गाज्रि मोनो मोजां मोनो बियो बयनिबो साननाया एखे जाया नङा होमबा बयनिबो नायनो लुबैनाया एखे जाया यो बेजोंनो लोगोसे ओमफ्राय जोलैफोरखौबो आङो गेजेर गेजेर देखायनो सेस्था खालामगोन खिन्थु फुल भिडिअ लाफाला आङो नाथ्रोदलायनानै भिडिअ बानायनोसै आं एबार दाख्लै आं अल भिडिअफ्राव लाफानायाव 90%सो आङो उन्दैफोरखौ लाफानाय लोगो लोगो आंना एकदम कमेन्ट सेक्सनाव अफ जाना होदों जायखौ आं एसेबो मोजां मोना आरोना बे आंनि खामानि नंथारा कमेन्ट सेक्सन अफ खालामनाया ओंखायनो लाफागोन 20-20आव नाथ्रोदबाबो भिडिअखौ बानायगोन आरोना बिमाया नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सनाफोर दिनै बिमा बुरैया ओरैबायदि रेडि जाबाय आरोना खहे खथे सिं लानानै ख्रुब ख्राब मोदोम साख्रुब साख्राब लानानै आरोना मिनिनो नाङा दे बिराद गोबावजोंसो एक्सारसाइज खालामनाय जायो दासान्दि एकदम रेगुलार नङा नालाय एकदम आंनो खालामनानै ओरैबायदि मिनिनो ओंखारदों आरोना ओरै देमबा ओरै देमनो हाया ओरै देमबा ओरै देमनो हाया माने एसेबो खामानि गैया आरोना दांखो दुखो जाजोब्बाय नालाय देमनोनो हाया गांगुर गुंगुर एकदम जाला उदैफ्रा मेजेम जाजोब्बाय अमा बुरै बिमानि बायदि जालांजोब्बाय आरोना थोलौ थोफौ उदै अब्लाबो एसे स्टेपाव जाबायबायो खोमा एसे फुफु फाख्राब माबानि रोदानि सानायफ्रा हामबायबायो खोमा साननानै उल्थां फाल्थां होबाय आरोना आङो ओमफ्राय नै बिदिबायदिबा सिङा देमख'नो नालाय बेखौ आंबो बेलेगनिफ्रायसो सोलोंनानै लादों बिदिबा सिङा बिराद मोजां मोनो होननायखाय ओमफ्राय आंबो सार्च खालामनानै नायबाय सिं सागानायनि एक्सारसाइसफोरा माबायदि नै बेबायदि देमनानै माने सिङा एकदम गिदा जायोना सिं हाबखननानै बेखौनो खालामबाय आरो आंबो ओमफ्राय आं मोजांबो मोन्दों खालामनानैहाय ओमफ्राय खोनाफोर नोंसोरबो सोरबाफोर सानाय मानाय दङबा खालामनानै ला दफा बिदिनो जों बिमा बुरैयालाय बांद्राय टाइमबो होनो हाखाया बेखि नर्मालखौ दसे खालामजायो आरोना 30 मिनिटसो 30 मिनिटनि उनावनो आंबो गैया हेस फेससो नै लाजाया माबा मा होनो एनार्जिफ्राबो एसे खम जालांबाय नालाय अमा जायैहाय एसे लकेल दिसि जाबासो मोजां जायो देहाफोरा हाथ'ला सनाफोर बेयावनो हालत टाइट जाजोब्बाय आरो जायगाखौथ' मिथिखागौआनो गैखाया ओमफ्राय खामसालियावबो आदामोना मानसि मिस्ट्रिया दंना एसे बोरबा मोनलायलाङो बिमा बुरै नायदो अबेथिंनि बुस्थु अबेथिं बोथ्राद खालामनानै आरोना जेबो राहा गैया ओमफ्राय सिं सानायनि थाखाय आं सिंनि एक्सारसाइसखौ एसे बांसिन खालामगासिनो दङ खनथाम जाबाय आं दाख्लै ओमफ्राय मैया बेलासियाव ओमफ्राय नै दिनै आरोना ओमफ्राय आं दिनैसो भिडिअखौ एसे लाफानाय जाबाय बाखिखौ नायथि गाननानै होथारदोंमोन नालाय दिनै एसे ड्रेस गानबाय गोसोखांबाय जुथा थुथा गानबाय देहायावबो एसे गोलोमदै गयोना ओंखायनो आरोना फिसाजोआ उन्दुगासिनो फिसालायाहाय माबायाव थांबाय आरोना एगजामाव थांबाय फटाफट फोजोबनानै लुस्रानानै लाखानांसिगोन नङाबा दिनै फिसाजोआ सिखारबाथाय खतम 4:30 सिखारनो सानदोंमोन आङो ओमफ्राय थाग थिग फिसाजोआहाय जानो आरो माबालायबायना गैला ओमफ्राय दिनै फुंनिफ्रायनो सान्दुं थिं दुंनायखाय नै बेसेबांबा गोबावजों दिनैसो आसारखौ खनसे दिहुनबाय आङो जि सुन्दर रोसि रोला एकदम मिक्स जाफानानै दं आरोना ओमफ्राय बिनानावबो दाबो लाङाखै आरोना मुजि हबनानैसो लांगोन जाहैदों आरो न'आवबो लांनाय जाथ'वाखै थांबा लांफानोसै थांनायानो जाथ'वाखै नालाय ओमफ्राय फिसाया आधा आधि जोब्बायानो जोंजों ओमफ्राय दिनैनि आदाराबो नै बिदिनोसै पटल भाजा माबा बुट भाजा मिन्थावथावसो जेबो गैया ओमफ्राय आरो दिनैबो दालिबाव सामफ्रामबो दालि जागासिनो आरोना न' टेनसनसो उन्दैफोर दालि जायो नालाय दालि लेबु ओमफ्राय गेदेरफ्राबो बेनोसै आरो दे थांदो बाय जों थांबाय आरोना फिसालाया ओमफ्राय बिमा फिसाजो नालाय अन्थायावनो जालायबाय माथो होनना बुंबावनो
एग्जामखाय आङो टिउसनाव दा थांस' होननानै बुंलायबाय न'आवनो फरायदो होनबाय लोगोफ्राबो थांगोन आंबो थांगोन होननानै थांबाय थांदोंसै जा एसे फरायनानै फैयो लोगोफोरजोंबो अबेबा फरायनानै इन्ट्रेस्ट जायोना मैया हगारहरासै आङो न'आवनो फरायदो टिउसनाव थांलायनांला दे होननानै ओमफ्राय थांबाय दिनै थांथोंसै ओमफ्राय मा होनो सनाफोर सिं सानायफ्रा आंना एसे मोजां मोनबाय माने आंना नार्स लोगो मावनाय दं नालाय बेजोंबो रायलायबाय आङो माथा बे सिं सानायफोरखौ माजों गाहोयो बाल होननानै ओमफ्राय बे खिथाबाय एसे एक्सारसाइस खालामसै नांनानै एक्सारसाइसफोरखौ एसे खालामनानै ला होनबाय नालाय नोंगौ एक्सारसाइस खालामनांगौ आं आगोलाव मिन्थिखायो सिं सानायफ्रा एसे एक्सारसाइसबो नांदेरगौ बेखौलाय आरो नों मा ट्रिटमेन्ट लानो नङा होमबा बिसोरबो लानानै आरनानैसो हरगोन ओमफ्राय बेखायनो नोंबो न'आव एसे एक्सारसाइस खालामनानै हायो होननानै बुंनायखाय ओमफ्राय बास आंबो बेखौनो खनथामसो बाब्राबलागासिनो दं आरोना मोजांबो मोनदों आङो जाखिनि एसे ख्रुख्रु खाख्रा बेमार आजार दागो दागा जादों इमप्रुभ जागासिनो दं आङो एक्सारसाइसआ मास्ट बि जरुरि ओमफ्राय मा खालामनो मोदोमखौथ' दानो खमायनो हानाय नंला आङो जोलैनि जुनैनो ओमफ्राय टारगेटथ' लादोंमोन गवायाव बेरायहैनो नागिरदों गरम बन्द'आव सनाफोर नोंसोरनो खिथाग्रोबायसो आङो सारप्राइजसोमोन थानो हाया खुगाया लाव लाव नालाय ओंखायनो खिथानानै लाग्रोबाय बोरायजों आंजों प्लेनिं बानायदों नेक्स्ट स्टेपआ गवा होननानै गरम बोथोर ना फिसालानि स्कुल बन्द' मोनसैना गरम बन्द' मोननोसै ओंखायनो आरोना स' बिनि थाखाय एसे स्लिम फिट जानानै थानांगोन ना आंबो फिट जानानै एसे टेटु सेटु बानायनानै लानोसै देहाफ्राव एसे समायथोंसै गवायाव थांनायाव एसे समायनांगोन ना एसे जायगाजों लोगोसे नङा होमबा ओंखायनो नायदो नै फिसालानि मार्कारजोंनो मादि एकदम एसे टेटु आखिनानै लाबाय आरोना आङो ओरैनो टेटु टाइपनि आंनो बेबायदि टेटु नांगौ सनाफोर सोरबा मिन्थिगौबा खिथाहरलाय बेसेबांखिनि टेटु आखिनायाव बेसेबांसो फैसा खारगोन फैसानिबो खोथा दङ बाजेटनिबो खोथा दङ आरोना ओमफ्राय टेटुखौ गोसोखांनाय नङामोन ओमफ्राय दहायोबो आं फिसाजों लामायाव दंफैयोमोन नालाय दसे ओमफ्राय सासे सिख्लासा आरोना मालाय गोदोना खङाव बिदियावहाय टेटु आखिलायनानै बाटारफ्लाइ दंमोन आरो नुबाय आङो जा गोसोखांलायबाय आयौ मालाय जि समायदों होननानै आरोना आंबो बिराद टेटु मोजां मोनो टेटु लाभारसो आंबो गोदो नै मा होनो लोखि फुजायाव जाहाथे बिसिनियाव लोखि फुजाया गिदिर जाया होमबा बेयावनो नै दालाय फैयोना टेटु आरि बानायग्रा बिसोरजों बानायजानानै गोदि मोदि लाखिनायसो आखाइयाव एसे अबेबा बोसोराव बे दाम खमनि आरोना नैबेथ' 60 थाखा ना मायावनो बानायनायमोन ओमफ्राय नैबेयो 200 ना मा लादोंमोन आरो ओमफ्राय दा बेसेबां लायो आरो दखानफ्राव मा लायो आं एसेबो मिन्थिखाथारा आरोना हाबफेराखै नालाय ओमफ्राय दाबो सकानो जोबाखै बुरैबाबो आरोना आं सानो अबेबा मानसिनि सका बुरैनायजों खुनु खोथा गैया सका सगैनो थायो बाट हालादजों लोगोसे टाइमजों लोगोसे माने नाथ्रोन दोननांगौ जायो आरोना गावनि सकफोरखौनो स' आंनाबो बिदि जानानै दङ ओमफ्राय बै जे मोनसे हारि थायोना मोदोमफ्राव टेटु थायोना मा होनो बेखौ मारुवारिफोरना मा दालाय आखाइयाव नुलाबायोना जोङो गारि मटर गाखोनायफोराव आं बिसोरखौ बिराद मोजां मोनो आरोना आं बिसोरबायदि हारिबाथाय बोदोनखौनो टेटुसो खालामना लाजोबगौमोन आरोना बिसिना फ्रायानो खालामथारो जाहैदों आरोना खायफाल' खालामा आं माने रायलायो नालाय सोङो नालाय ओमफ्राय गारिफ्राव लोगो मोनबा सक नालाय सोङो बुरै लोदोबाबो समायनाय मोनसोगारो आरोना आङो आखाइफ्राव ओमफ्राय अबेबा नैफोराव बानायना लानायफोरखौ समायनाय मोनसोगारो आङो मा सना लोखि फिसाजोआ लेंलायबायनो बेयावसो आरोना आंना ओमफ्राय बेयाव नांलायला आरोना नैबे मोनसे जेने थेने मोनबानो जाबाय आरो देनां एकदम बुरै सारायनि सिगां एनिवे सोनाफोर ओमफ्राय गवायाव थाङोबाथाय गवानि ब्लग्स नुगोन आरोना प्लेनिङा जाफुंथों ओमफ्राय आंना बांद्राय सानब्रेनायखायनो बांद्राय प्लेनिं बानायब्रेनायखायनो भंग जानानै होयो जाफुंजाया आरोना आंना माने आं सानो माने जिबनाव मानसिया फैसा थाखा मिलायोबा टाइम मिलायोबा जायगाफोरखौ नायनानै लानांगौ आरोना बाखि जानाय लोंनाय अमा ओंख्रि जानाय माबा ओंख्रि जानायथ' सोलिबाय थाखागोन थैजासिम जायगायाव मोनखायो बा जायगाफोरखौ नायनानै लानाया मोजां टाइम मिलायबासो होनदां फैसा थाखानिबो खोथा थायो जोंफोरानो मालाबा फैसा थाखानि थाखाय ग्रोब जायो मालाबा मा टाइमिं गेद्दा गेद्दि जानानै होजायो आरो दा प्लानिङा जाहैबाय गवा सनाफोर गवायाव थाङोबा गवानि ब्लग्स फुरा लाबोगोन आरोना आङो थ' बिनि थाखाय एसे बडिफ्रा फिट जानानै थानांगोन ड्रेसफ्रा बोरै समायनो जाला माला गवा होनबाय थाबा जागोन नामा सनाफोर एनिवे बारा एक्टिं खालामनाय मोनोबा माफ खालामदो बिदिनो फेथेर रायलायनानै नोंथांमोनजों एकदम एक्टिंफ्रा बारा जालायलांबाय खोमा आरोना स' ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय स' लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच